बेलेग हामबाय जों दिनै सिनि इस्ट त्रिपुरा कन्स्टिटुन्सिनि पार्लियामेन्टारिनि दिनै सिनि महारानी कीर्ति देवी सिंह ब्रह्मनि नमिनेसन फालिमानि गाबोन लगे सिनि गलाघाटिनि सिनि एमएलए सिनि ब्रह्म गोनां सार मानब देव ब्रह्मा दिनै मालखं नमिनेसन माने परे जों गिफिर दंफोरो ठीक जागावनो स्पीड तो बेसि करै हाइपानो प्राय 25 रंग होनो जेहेतु अब किसा हाजाम बाथाय टार्निंबा ग जागाव हंकै बिनि कुलुंनि मालखंनि जे चाका नाट कबि कालै थांगा गाबोन बागै दे मटर देराना दंमोनि इसनि कृपा बाय ताय भाग्य दङै ब दुखुमालिया गेबो केफान मालिया ड्राइवर मालिया हंका चाकारकले कगै उरि थाका चाकारक कगै उरि थांगा ताय बैक ड्राम कबि उरि थांगा आसु नता सलै दंफोर तो चाका तो रखा सलै दंफोर रानिं अन चाका कबि उरि थांगा ता मुंसा केबे साक देखा मालिया केफानो नर्मेल साको दुखुमालिया साव दं मालखङा सिनि एमएलए साहेब दङ ताय सिनि वाइटेफ नि सेन्ट्रेल कमिटिनि जेएस ब्रह्मगोनां लेमन दङ ताय बिनि पिजि दङ अब पट थायं खाना जागोन बो मु थायतबनो तो 41 41 माइल हामबाय